माने खाथियाव बे दावागुरि ओनसोल आरो बे गुवार ओनसोलखौ लानानै बे रिपु ट्राइबेल बेल्ट जिहेतु बेयाव गोलैयो बे रिपु ट्राइबेल बेल्टनि गासै रायजो राजाफोरखौ लाफानानै ट्राइबेल बेलेन्ट ब्लकनि हा हुनि रैखाथि जिहेतु ट्राइबेल बेलेन्ट ब्लकआनो बर' आरो ट्राइबेलनि मोनसे रैखा कवच आरो बेलेन्ट ब्लकनि बायजोआव थानाय बर' आरो ट्राइबेलनि हा हुनि प्रटेक्शननि बाथ्रा लोगोसे बे बेलेन्ट ब्लकआव गोबां एनक्रोचमेन्ट जाबाय आरो दिनै बे एनक्रोचमेन्टआ गोबां गाज्रि थासारियाव दङ आरो जोंनि मानसिया जेराव मोनसे समाव ग्रोम ग्रोमै जै जैमैहै रायजो जादोंमोन आबाद मावदोंमोन लेखा फरायदोंमोन गावबा गावनि आसार खान्थि आरो धोरोमनि गेजेरजों गामि गायसननानै गामिखौ जौगाहोदोंमोन बे ओनसोलफोरा दिनै गुबुनारिनि कब्जायाव आरो इलिगेल एनक्रोचारनि कब्जायाव लोगोसेयै जोंनि बर' मानसिफोरनियाव बा ट्राइबेल मानसिफोरनियाव हा हु दङ नाथाय डकुमेन्ट गैया आरो गोबां मानसिनावनो डकुमेन्ट गैया बे बाथ्राखौ जोङो जेब्ला एनआरसिनि खामानि मावो बे समाव जोङो प्रमान मोनबाय दा डकुमेन्ट गैयाबा नोंनियाव हा थायोब्लाबो बे हानि लिगेल अथरिटिया माने डकुमेन्ट गैयाबासो नोङो क्लेम खालामनो हाया नो डाउट बे हाया नोंनि बे हाखौ रावबो लांफैनो हाया खिन्थु मालाबा बेबायदि परिबेसबो फैनो हानाय जे नोङो लिगेल अथरिटिखौ नों दिन्थिनो गोनां जानो हानाय आरो बिनि अनगायैबो गोबां मानसिया दिनै लेन्डलेस आरो बिसोरनाव डकुमेन्टबो गैया दा बर'आ ट्राइबेला सन अफ दा सयल बे हानि फिसा आरो बे हानि फिसायानो जुदि हा गैयाब्ला आरो बे हानि फिसायानो जुदि डकुमेन्ट गैयाब्ला जोङो बे हानि बिगोमानानि मालिक होननानै बुंना लानायनि जे मोनसे रियेल जे जुक्ति बे जुक्तिया बबाव थागोन दा बेखायनो जोंनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनांगोन आरो बे सांग्रांथि लाबोनायनि मोनसे सिन्ताजों मोन्थोरजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेयाव हा हुनि गासैबो बिथिंखौ जोङो बेलेन्ट ब्लकखौ प्रटेक्शन खालामनांगौ आरो बेलेन्ट ब्लकआव एनक्रोच जानाय एनक्रोच खालामग्राफोरखौ एभिक्सन खालामनानै होखारनांगौ आरो प्रद्युत बरा बिथाङा बुंदों स्पष्टयै बिथांनि जि पिआइएल पिटिशनमोन गुवाहाटी हाइकर्टआव बे पिआइएल पिटिशनाव बेलेन्ट ब्लक एरियायाव जायफोरा एनक्रोच खालामदों बिथांमोनखौ होखारनांगौ होननानै गुवाहाटी हाइकर्टआ अर्डार होदों खिन्थु आसाम सरकारा बेखौ दाबो मावफुङाखै बे बाथ्राखौ लानानै जों दिनै दाबि दैखांदों आरो दिनै जों बे जायगायाव फैनानै मिथिबाय जे 1996, 1998 2012, 2014 बे कमिउनेल राइटनि गेजेराव दिनै दावागुरि ओनसोलनि बा गसाइगाव बे श्रीरामपुर सिमुल तापुल ओनसोलनि दिनै बावनाय एरिया बा निलायजरा दिनै माखासे जिफोर एरिया दङ बे एरियाफोरा दिनै डिसप्लेस जानांबाय बे गुवार ओनसोला बर' मानसि दंमोन बर'नि हा बे हाफ्रा बर'नि नामाव दङ खिन्थु बेयाव दिनै बर' मानसिफ्रा थांफिननो हायाखै दा बेखायनो दिनैनि बे मेलनि गेजेरजों रायजो राजाफ्रा जोंनिसिम दाबि दैखांदों दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सरकार आसाम सरकारनिसिम जोङो दाबि लाखिदों जे जाय मानसिफ्रा डिसप्लेस जादों बिथांमोनखौ रिसेटल खालामनांगौ रिहेबिलिट खालामनांगौ आरो बिथांमोननि थांना थानायनि थाखाय रक्षणाबेक्षणनि थाखाय बा प्रटेक्शननि थाखाय बेयाव जुदि हम डिपार्टमेन्टनिफ्राय पुलिस आउटपोस्ट जुदि गायसननो गोनां जायोब्ला बिनि बेबस्था खालामनांगौ बे गासै बिथिंखौ लानानै जोङो दिनै बेयाव सावरायदों आरो दिनैनि मेलनि गेजेरजों नैबे गसाइगाव बा श्रीरामपुर बे गुवार ओनसोलाव जाय डिसप्लेस गामि बे डिसप्लेस गामिखौ इमिडियेटलि बेयाव दोनहैफिननांगौ आरो बिथांमोननि तथ्यखौ जों दिनै बिदों आरो जेराव जेरै ससियेल डिस्टार्बेन्स सिखाव सिथोब खालामनाय जोंनि मानसिफोरखौ बिनानाव जोंनि गथ' गथायफोरखौ अयनाय इनाय खालामनाय गाज्रि इसारा होनाय मालाबा लांखारनाय मालाबा रेप खालामनाय बे खुनु कारनाव जों कमप्रमाइज खालामनाय नङा बे बाथ्राखौ जों बुंदों आसामाव मिशन बसुन्धरा 1.0 जाबाय दा 2.0 जानो थांगासिनो दङ बिटिआर काउन्सिलाव बैसुमुथि बे बा हा बैसुमुथिनि मोनसे मिशन जेराव माने जोङो गावनि बिमा बिफा बा आबै आबौनि हाखौ फिसा फिसौआ नाम माने ट्रान्सफार खालामनानै लानो हागोन बा बेयाव गोबां माखासे बेबस्था थागोन
आरो बे बेबस्थानि गेजेरजों जोङो डकुमेन्टेसन मोनगोन आरो डकुमेन्ट मोनोबा नों लिगेल राइट मोनगोन आरो नोंनियाव डकुमेन्ट थायोबासो नों बायदिसिना सरकारि अनसुंथाइ सरकारि जिखिनि माने नोङो अधिकार बेखौ नोङो गोरलैयैनो मोननो हागोन दा बेखायनो अभारअल बेयाव हा हुखौ लानानै दिनै गासैबो बाथ्राखौ मिडियायाव बुंनाया सम्भब नङा खोलाहा जोंखौ सोरबा गुबुना नाख्रेबबोबाय साहा गुबुन मोनसे हारिया जोंखौ नाख्रेबगासिनो दङ आरो गेजेराव आरो गुबुन गुबुन हारिजों जोङो जुजिनानै जोङो गेलेनानै थांना थानांगौ दा बेखायनो खोलाहानि एनक्रचमेन्ट साहानि गाग्लोबनाय बे गासैखौबो जों जुदि बेलेन्स खालामनानै जोङो रायजो जानांगौब्ला जोङो गुबुन हारिजों जोङो मालाबाबो दाङाबाजि लुबैया जोङो रावजोंबो कमिउनेल कनफ्लिक्ट जानायखौ जों लुबैया जों सान्थि गोजोननि जोङो रायजो जानानै थांना थानो लुबैयो नाथाय जोंनि हाखौ जोङो बासायनानै लाखिनांगोन फिसा फिसौनो होनानै गालांनांगोन आरो बे हाखौनो लानानै बड'लेण्ड दाबिजों बा गुबुन गुबुन मुंजों गोलाव सम सोमावसारनाय जाबाय आरो बे हाखौ लानानै बड'फानि नेतृत्वआव बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारनाय जाबाय मास पिपल मास रिभलिउसन आरो दिनै बेखौ बिथा खालामनानै बिटिसि आरो दिनै बिटिआर मोनबाय एबसुनि आन्दलन एनडिपिनि आन्दलन बिएलटिनि आन्दलननि गेजेरजों बे हाखौ जों रैखा खालामनानै लाखियाब्ला बे हाया जुदि गुबुननि कब्जायाव थाङोब्ला जोङो बे हाखौ अधिकार मोननायनि कोनो अस्तित्व थानाय नङा आरो उननि समाव जे जोङो आलादा रायजो मोननांगौनि जि माने बिथिं बा जों सोरजिनांगौनि जिखिनि बिथिं बे बिथिंखौ जों जुक्ति आकारै जों होनो हानाय नङा दा गोबां मानसिया गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंनो हानाय गोबां मानसिया सोरबा माने बायदिसिना बाथ्रा बुंनो हानाय किन्तु इन रियेलिटि ग्राउन्डआव जेब्ला नोङो गामियाव आइ आफाजों रायज्लायनानै आइ आफानि दुखु जारला बिथांमोननि जेंना जेंसि बिथांमोननि संसार जानायाव रांखावरिनि आंखाल गोरिब गुन्द्रानिफ्राय लानानै लेखा फरायनाय माने नोङो संसार जानायनिफ्राय लानानै गासै जिखिनि थासारि बेखौ नोङो ग्राउन्डआव थांनानै गामिनि रायजो राजाफोरजों रायज्लायनानै नों बुजिनांगोन मिडियायाव खोथा बुंनानै समाज आरो हारिनि जेंना सुस्रांनाया गोरलै बाथ्रा नङा दा बेखायनो गसाइगाव सरानि दावागुरि इउनिटनि सिङाव थानाय बे गुवार ओनसोलाव जिखिनि हा हुनि जेंना दङ बे स्पेसियेल मोनसे इनिसियेटिभ लानानै उननि समाव बिनि थाखाय जों सरकारजों सावरायनांगौ बिनि थाखाय सोमावसारनांगौ बिनि थाखाय प्रतिबाद खालामनांगौ आरो जि लेभेलसिम लिगेल फाइट खालामनांगौ बे मोनसे स्पेसियेल इनिसियेटिभ दुलाराय बर' फरायसा आफादनि एजेन्डा आरो गासै आसामावनो गासै बड'लेण्डआव आसामाव हा हुनि बे मेटारखौ लानानै सांग्रांथि लाबोनायनि हाबाफारिखौ जों लांगोन आरो बेयाव मोनसे स्पेसियेल इनिसियेटिभनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ लाफानानै बिथांमोननि अधिकारखौ बिथांमोननो होफिननाय बिथांमोननि डिसप्लेस जाना थानायखौ गावनि गामियाव बेक टु देयार माने भिलेज लांफिननायनि बे मोनसे महत उद्देश्यखौ लानानै जों हाबा मावलांगोन आरो दिनै रायजो राजाफ्रा लोब फैदों गोबां मोजां मोनसे नेरसोन आरो बे मोनसे मेहेरगोनां आरो ओंथि गोनां आरो जोङो बेबायदि मोनसे मेसिभ साइलेन्ट आरो इनार केम्पेइनखौ लाना थांनानै बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय बड'फानि मोन्थोर मोगथाङाव जाफुंसार होनायनि थाखाय जों हाबा मावलांगोन।